गिबियावथ' आङो गावनो हारसिं नाजाग्रोदोंमोन खिन्थु माखासे गाइडेन्स खमनि थाखाय आङो ओरैनोथ' बेसिकआ एसेबाबो क्लियार दंमोन ओमफ्राय बै समाव बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे स्किम लन्स खालामदोंमोन आरो इउपिएससि नि थाखाय इउपिएससि सुपार 50 मिसन होननानै दाथ' गथ'फ्रा सुपार 50 मिसन जाबायमोन ओमफ्राय बेवहाय माने इन्ट्रेन्स जादोंमोन जोंना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बाहाय पास जानानै आङो दिल्लीयाव कचिं फार्स्ट बेस हिसाबै दिल्लीयाव कचिं लानो थाखाय सुबिदा मोन्दोंमोन आरो बेवहाय 11 मान्थ कचिं लानानै फैबाय फैनानै जोंना मार्च मासाव माने फिलिम्सआ जादोंमोन आरो बेनि उनाव फिलिम्सआव पास जाबाय ओमफ्राय जुनाव मेन्स एगजाम जादोंमोन जुननि 2023आव बेवहाय खिन्थु मेन्सआव पास जादोंमोन ओमफ्राय माबायाव इन्टारभिउआव जाहैयासै आरो फाइनाल रिजाल्टआव नामा सेलेक्सन लिस्टआव ओंखारासै आरो बिनि उनाव आङो गुवाहाटियाव बोसोरसेनि थाखाय गावनो निजे थाहैनानै फरायनाय जाबाय फरायनानै आरो बेवहायबो माने उथ्रिसारासै आरो ओमफ्राय दा थामथि खेबाव उथ्रिसारनाय जाबाय आरो नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै जिहेतु नैबे नोंथांमोननि गामिनि रायजो राजाफ्रा नोंथांखौ मानबावदों बे बिथिङाव माबायदि हेपि आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गामिनि गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासियो आरो आंजों लोगोसे माने गामिनि बयबो रंजाफादों बेखौ नुनानै आरो खुसिसिन मोनदों आरो इयुनाव जे जोंनि गामिनिफ्रायबो बा ओनसोलनिफ्राय माने एपिएससि नङाबाबो माने गुबुन गुबुन बिथिङावबो जाहाथे मोजां सोलोंथाइ लानानै बा मोजां जेनेबा सोरबा स्पर्टसआव बा इन्टारेस्ट गोनांफोरबो दङ जोंनि गामियाव बिसोरबो जाहाथे मोजां गेलेगिरि जाहैयो बा सोरबा मोजां साख्रिफोरखौ मोनहैयो बेफोरखौ आङो आसा खालामो आरो जिहेतु उन्दैनिफ्राय थांखिया मामोन नोंथांनि आंनि सबसे उन्दैनि थांखियाथ' एस्ट्र'नट जानायमोन दा बेथ' जाफुङासै क्लास 12आव माने एन्ट्रेन्स एगजाम होदोंमोन आङो ओमफ्राय एन्ट्रेन्स एगजामावथ' पास जादोंमोन खिन्थु मेथ्स एगजामाव फेल जादों आरो दा बेनि थाखाय पिसिएम नांगौ जायोमोन मेथ्स एगजामाव फेल जानायलाय आङो माने खेबसे फिन होबावदोंमोन आङो माबाखौबो ओइस एस खौबो खिन्थु बेवहायबो पास जायाखै आं मेथ्स एगजामाव ओमफ्राय बेनिफ्राय आङो बटानियाव मेजर लानानै गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय जाबाय आरो उन समाव गुबुन बिफानाव खामानि मावनो जिहेतु नाजाबावगोन नामा नोंथाङा औ नाजागोन उन्दैयाव जिहेतु गुदि आरो गेजेर फरायसालिखौ नोंथाङा मा मिडियामजों फरायामोन आङो आंना हाइ स्कुला माबायावमोन बर' मिडियामावमोन गुरुदेब कालिचरन एकाडेमि दतमानिफ्राय बेनिफ्राय आङो हायार सेकेण्डारि ग्रेजुवेसनखौ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय 2017आव पास खालामदों बेनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बटानि साबजेक्टआव एमएससि खालामनाय जादों आरो ओमफ्राय 2019आव बेनिफ्राय पास खालामबाय ओमफ्राय 2019निफ्राय 22 सिमा काजलगाव JSB सिभिल हस्पिटालाव आयुष्मान भारतआव खामानि मावनाय जादों आरो एसे जिहेतु उन्दै फरायसा लाइमोनफोरनिसिम मा मेसेज होनो सानो आङो बिथांमोननिसिम बेखौनो बुंथिनो सानो जे थांखि ला जेखुनु खामानि मावा मानो जेखुनु नाजाया मानो थांखि ला आरो नाजानायखौ दागार आरो खेबसे खेबनै फेल जानायखौ जेबो साननो नाङा दुखुआथ' मोनो फेल जाबा दुखु मोनो खिन्थु नाजानायखौ आरो स्ट्रंसिन खालामबाव आरो बबेनि थाखाय फेल जाखो बेखौ जाहाथे मिथिनानै बेखौ आरो जाहाथे मोजांसिन खालामो बे बिथिङावथ' जोङो जोंनि गामिनि थाखाय खुनु जुग जादोंब्लाबो जाफेरैखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ जोङो गरजियासलि मोनथाम गागि आफाद आइजो आफाद आरो लाइमोन आफाद जयैनो जोङो दिनै बरायनो मोननायाव खुब गोजोननाय दङ माबायदि मोनदों जिहेतु नोंथांमोननि गामिनिफ्रायबो सासे मोजां आनजादखौ उथ्रिसारनानै जिहेतु रां सिबिथाय बे बिफानाव साख्रि मोननो हाबाय बे रां सिबिथाय बिबानाव साख्रि मोननायखौ जोंनि गामिनिफ्राय जों जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे गावनि डिपार्टमेन्टखौहाय मोजाङै मावलांनो आरो साबसिन जालाङो बेखौ जों हास्थायदों उन्दैयाव माबायदिमोन जिहेतु बिनि फरायनाय लिरनायफोरा उन्दैयावथ' आं बेखौ टिउसन हिसाबै बा दोनलांनाय हिसाबै कलेज फरायनाय समाव आंबो बे समाव कलेज फरायनायमोन दा बे समाव बिथांखौ दोनलांनाय समाव खुनु फरायनाय समाव बिथाङा बानाय मेंनाय माने आं रोङा सोलोङा बिदि वार्ड गैयामोन माने उन्दै समनिफ्राय माने सोलोंथाइ फारसे गोसो गोथौमोन आरो मा मिडियामजों फरायो बिथाङा बर' मिडियाम दानि दतमायाव थानाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म बे फरायसालियावनो फरायदोंमोन गोबां फरायसाफोरा बुङो जिहेतु बर' मिडियामाव फरायबा गिदिर बेफोरबायदि
एग्जामफोराव उथ्रिसारनानै जिहेतु साख्रि मोननो हाया बेखौ गोसोआव सानो जिहेतु आथिखालाव नोंथांमोननि गामिनिफ्राय बर' मिडियामाव फरायनानैबो मोनसे गोजौ थाखोनि साख्रि मोननो हादों बे बिथिङाव मा फोरमायनो? बेथ' खोमसि फोथायनाय खुनु बे जाथावा दा बर' मिडियाम बा असमिया मिडियाम जिखुनु गावनि मातृभाषाजों फरायनानै गोबां मानसियानो गेदेर गेदेर UPSC APSC पास जानाय जों गोबां मोनबोबाय बेवहाय लेंगुवेजनिबो प्रब्लेम जाया।